हेल' फ्रेन्ड्स, दिनै नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअनि टपिकआनो जाहैबाय जोङो जिखुनु मोनसे जेनेबा फेसबुक, वाट्सएप, इउटुब जोङो जिखुनु एप्सफोरखौ जोङो माबोरै हाइड खालामनानै दोननो हायो। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव बिनिनो मोनसे भिडिअ लाबोबाय। दा नोंथांमोनाबो सोरबाफोर गाव गावनि इउटुब एप्स, वाट्सएप एप्स, जेनेबा फेसबुक गेलारि बायदिफोरखौ एप्सफोरखौ जेनेबा हाइड खालामनानै दोननो सानदोंब्ला बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्ट जोबजासिम नायलांदो। जोङो मोनसे एप्सनि दारै जोङो बेखौ हाइड खालामनानै दोननो हायो जिखुनु बुस्थुफोरखौ। लोगोफोर, दा आङो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नाजासै। लोगोफोर, फैदो, आं दा आंनि प्ले स्ट'रखौ अपेन खालामनोसै। प्ले स्ट'रखौ अपेन खालामनानै जोङो बेयाव सार्च खालामनांगोन केलकुलेटर हाइड एप्स होननाय मोनसे एप्लिकेसनखौ जोङो डाउनलड खालामनानै लानांगोन। लोगोफोर, माने जोङो बे एप्सनि गेजेरजोंनो जिखुनु एप्सफोरखौ जोङो हाइड खालामनानै दोननो हागोन। दा आङो बेखौ क्लिक खालामनोसै। नै क्लिक खालामनाय लोगो लोगो आं बेखौ अलरेडि डाउनलड खालामनानै दोनखादों। नोंथांमोनाबो सोरबाफोर गाव गावनि इउटुब, फेसबुकफोरखौ प्राइभेट एबा लाखुमानानै दोननो सानदोंब्ला नोंथाङा बे एप्सखौ डाउनलड खालामनानै लादो। आं बिनि लिंकखौ डिसक्रिपसन सिङाव होनानै दोनदों। लोगोफोर, दा आं बेखौ अपेन खालामनानै दिन्थिनोसै। नै दा आं बेयाव क्लिक खालामनोसै। आं बेखौ अलरेडि डाउनलड खालामखानायखा। नै अपेनाव होनाय लोगो लोगो बेबायदि स्टार्ट अपसन नुजागोन। स्टार्ट अपसन होनाय लोगो लोगो जोङो बेखौ एल'आव क्लिक खालामनानै होनांगोन। एल'आव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नै जेनेबा बेयाव नोंथाङा फार्स्ट टाइमाव नोंथाङा पासवार्ड मारिनानै लानांगोन, जेनेबा लगनि पासवार्ड मारिनानै लानांगोन। आं दा बेयाव गोरलैयैनो मोनसे पासवार्ड मारिनानै लानोसै। लोगोफोर, नै आङो दा 2233, आं बे पासवार्डखौ लानानै नैबे समान समानाव क्लिक खालामनोसै। आङो बेयाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नैबे ल'डिं जानानै मोनसे एड देखायगोन। दा आङो बे ल'डिंखौ दसे नेथ'नोसै। ल'डिं जानाय लोगो लोगो नै एड देखायगोन। आं दा बेखौ काट खालामनानै होनोसै। काट खालामनानै होनाय लोगो लोगो नै लोगोफोर, बेबायदि अपसन नुजागोन। दा आं बेयाव टाइप खालामनानै होनोसै। नै जिखुनु बेयाव फट' भिडिअफोरखौबो जोङो हाइड खालामनानै दोननो हायो। लोगोफोर, नै जेनेबा नै बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों फट', जेनेबा फल्डारफोरखौबो हाइड खालामनानै दोननो हायो। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव एप्सखौ जोङो हाइड खालामनानै दिन्थिगोन, माने आङो एप्सखौ हाइड खालामनानै देखायगोन। लोगोफोर, नै दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों आंना नै केलकुलेटर एप्सआ अपेन जाबाय। नै दा बेयाव नोंथांमोना नैबे हाइड एप्स होननाय मोनसे अपसन नुनो मोनदोंना, बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन जोङो एप्सफोरखौ हाइड खालामनो थाखाय। नै बेबायदि अपसन नुजागोन। दा नै लोगोफोर, नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों नोंथाङा अबे अबे बुस्थुफोरखौ हाइड खालामनानै दोननो सानदों, नोंथाङा बेयाव सेलेक्ट खालामनानै लानांगोन। जेनेबा आं नै फार्स्टआवनो इउटुबखौ हाइड खालामसै आङो एगजामपोल नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो थाखाय। फेसबुक, इउटुब, इन्सटाग्राम, वाट्सएप बेफोरखौ आङो हाइड खालामनानै लाजोबनि। लोगोफोर, नै दा आं बेखौ हाइड खालामनानै दोनजोबनोसै। नै दा आङो गेलारिखौबो आङो हाइड खालामनोसै। नै हाइड खालामनो थाखाय नैबेहाय क्लिक खालामनानै होनांगोन जोङो नैबेहाय। दा नै आं जिबि वाट्सएपखौबो हाइड खालामनानै दोननोसै। दा जाथ'बाय। नै लोगोफोर, आं दा बे सयथा एप्सफोरखौ आङो हाइड खालामनानै दोननोसै। नै हाइड खालामनानै दोननो थाखाय नैबे नेक्स्टआव क्लिक खालामनानै होनांगोन। नैबे नेक्स्ट अपसनाव आं दा बेयाव क्लिक खालामना होनोसै। क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो एस सेट डिफल्ट होननाय मोनसे अपसनाव क्लिक खालामना होनांगोन। नै आं दा बेयाव क्लिक खालामना होबावनोसै। बेयाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो जोङो नैबेहाय सेलेक्ट खालामनांगोन सिस्टेम लान्सार, नै डिफल्ट हम एप्स, जोङो बे केलकुलेटर एप्सआव जोङो सेलेक्ट खालामना होनांगोन। आं दा बेयाव सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो आंना एप्सआ हाइड जाजोब्बाय। लोगोफोर, आं दा बेखौ नागिरबाबो नुनो मोननाय नंला। आं दा बे ग इटआव क्लिक खालामनानै होनोसै। नै दा नोंथांमोना बेखौ नुनो मोनबाय, बेबायदि आंना श' जाबाय। आं दा जे बुस्थुखौ हाइड खालामदों बेखौ नागिरनोसै, नुगोन ना नुवा। लोगोफोर, नै दा आङो इउटुबखौ हाइड खालामदों, फेसबुक, इन्सटाग्राम बेफोरखौ आङो हाइड खालामजोबदोंमोन ना। नै नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों। आं दा बेखौ नागिरबाबो नुनो मोननाय नंला, माने आंना एप्सआ हाइड जाजोब्बाय। नै लोगोफोर, दा नोंथांमोनाबो बेयाव नायनो हागोन, आंना गासिबो एप्सआनो आं दा जे बुस्थुखौ हाइड खालामदों बेयो हाइड जाजोब्बाय। लोगोफोर, दा नै नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। नोंथांमोननि सिगाङाव आङो हाइड खालामनानै दिन्थिबाय। दा जोङो बे एप्सखौ माबोरै मोनफिनगोन दानिया? लोगोफोर, नै जोङो बे एप्सखौ लाफिननो थाखाय जोङो नै बाहाय क्लिक खालामना होनांगोन। बे जे बुस्थुखौ डाउनलड खालामदों जोङो बेखौ बेहाय क्लिक खालामना होनांगोन केलकुलेटराव। दा आं बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नै नोंथाङा सिगां समाव मा पासवार्ड मारियामोन बेखौ टाइप खालामनानै होनांगोन। नै दा आं बेयाव आंनि पासवार्ड मारिनायखौ क्लिक खालामना होनोसै 2233, ओमफ्राय नैबे समान समानाव क्लिक खालामनोसै आङो। दा नै दा बेयाव ल'डिं जानानै मोनसे एड देखायगोन। आं दा दसे नेथ'नोसै। ल'डिं जाबाय। नै लोगोफोर। नै दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों आंना नै दा जे बुस्थुखौ आङो हाइड खालामदोंमोन ना बेयाव श' जाजोब्बाय लोगोफोर। नै दा बेयाव जोङो बे एप्सखौ आनहाइड खालामफिननो थाखाय जोङो नैबेहाय क्लिक खालामना होफिननांगोन। दानिया नैबे हाइड एप्सआव नै बे आं हाइड एप्सआव क्लिक खालामनानै होनोसै। हाइड एप्सआव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नै बेयाव जिखुनु आङो दा जे बुस्थुखौ हाइड खालामदोंमोन ना बेयाव नै नुनो मोनजोबगोन। दा आं 6था एप्सखौ हाइड खालामनानै दोनदोंमोन, दा आं बेखौ आनहाइड खालामफिननोसै, माने नुनाय खालामफिननोसै आङो। दा बेयाव आनहाइड खालामफिननो थाखाय नैबे आनहाइड होनाय मोनसे अपसनाव क्लिक खालामना होनांगोन। नै दा बेयाव क्लिक खालामनानै होजोबनोसै आं दा गासिखौबो। दा बेयाव क्लिक खालामनानै बेक होफिननोसै दानिया। नै दा बेयाव बेक होफिनबाय नै लोगोफोर आङो। दा आङो आंनि एप्सखौ नागिरफिननोसै, इउटुब वाट्सएप एप्स माबाफोरखौ, इउटुब एप्सफोरखौ। नै लोगोफोर आंना फैफिनजोब्बाय, इउटुब एप्सआबो फैबाय नै लोगोफोर। दा इउटुब एप्स आरो आं वाट्सएप जे बुस्थुखौ आङो हाइड खालामदोंमोन ना बियो फैफिनजोब्बाय लोगोफोर। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव क्लिक खालामनानै होदो, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअआ नोंथांनिसिम नटिफिकेसन सौहैयो। जोङो बिदिनो गावजों गाव सापर्ट होलायनांगौ लोगोफोर। आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। Thanks for watching, love you, bye bye.